जेबो बेले बेजेनि खोन्था गैया दावहारु NGO-नोनो पिकनिक स्पटखौ होनाय जादों। बहाय गुबुना सोरबा गावनि व्यक्तिगत स्वार्थनि थाखाय माबा मोनसे बुंनो गोनां दङब्ला आंनि खाथियाव थांनानै बुंहैनो हागोन। मानोना आं बिथांमोननो लिगेलि फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय टुरिज्म डिपार्टमेन्टजों सावरायनानै होनाय जादों। दादगारि ओनसोलाव माखासे पिकनिक स्पटखौ बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया दावहारु बोहैथि एस'सिएशननो बेखेवनो पारमिसन होनायनि उनावबो बेनि उल्थायै माखासे सुबुंफ्रा आरोबाव बेनि खाथियावनो जेबो पारमिसन लायालासे बेखेवदों आरो जायफ्रा दावहारुनि अनगा पिकनिक स्पटखौ खुलिदों बिसोर सोरबा रायलायनांगौ दंब्ला आंजों रायलायहै होननानैबो रनजित बसुमतारि बिथाङा रोखायै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायबावदों। जेबो बेले बेजेनि खोन्था गैया दावहारु NGO-नोनो पिकनिक स्पटखौ होनाय जादों। बहाय गुबुना सोरबा गावनि व्यक्तिगत स्वार्थनि थाखाय माबा मोनसे बुंनो गोनां दङब्ला आंनि खाथियाव थांनानै बुंहैनो हागोन। मानोना आं बिथांमोननो लिगेलि फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय टुरिज्म डिपार्टमेन्टजों सावरायनानै होनाय जादों। 14 नं चिरां दुवार समस्तिनि गोरिबफोरनि न' एबा गामि नायदिंनाय हाबाफारिया दिनै जोबनानै फैबाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय दिनै देवस्रि BCDC आरो हाथिसार BCDC-आव गोरिब सुबुं एबा न' गैजायैफोरखौ नायदिंबायदों। थांनाय 3 एप्रिलनिफ्राय 14 नं चिरां दुवाराव गासै 10 प्राइमारि आरो 9 BCDC-नि नखर नायदिंनाय हाबाफारिया दिनै देवस्रि BCDC आरो हाथिसार BCDC-नि सिङाव थानाय गामियाव गिदिंनायजों जोबथा जायो आरो माखासे गोबां गोरिब सुबुंफोर दंबावो बिसोरखौबो उननि समाव नायफिनगोन होननानैबो फोरमायबावदों। दाखालिनिफ्राय जों बेफोरबायदियैनो होगासिनो दङ आरो दिनै 14 नं चिरां दुवार बियाबनि सिङाव जोंनाव गासै 10टा प्राइमारि 9टा BCDC दङ। जोबथा सान आरो बेनो जोंनि जोबथा नखर गोरिब नखरफोरनिसिम जोंनि बिटिआर सरकारनि गिदिंनायनि हाबाफारिया आरो थांखिया बेनो मानो जोङो दिनै गोरिबाव थाबाय थानो गोनां जादों बेफोरखौ संदाननो थाखायनो दिनै बिटिआर सरकारा साफ्रोमबो दैदेनगिरिखौ बेवहाय MCL' नङा जोंनि दैदेनगिरिफोरखौनो थिनहरनाय जादों आरो बे हाबाफारिखौनो जों दिनै मावफुंबाय दङ आरो आंनि व्यक्तिगत भाबै 14 नं चिरां दुवारनि हाबाफारिया दिनै जोब्बाय आरो दा बेनो जोबथा न'। बेथ' जोंनि जागायजेननायसो जोंनिया संदाननायनि सोमोन्दैसो जों सावरायदों। मानो जोङो दिनैबो गोरिब जागासिनो दङ। भारतआ उदांस्रि जानानै 74 बोसोर जोबलांबाय। बर'फ्रा गावनि थामोनथानि बाथ्रा लानानै 17 बोसोर जोङो खुंथाइ मोनबोबाय। खिन्थु बर'लेण्डआव थानाय बर'ल' नङा नेपालि सान्थालि गासैबो जाथि जन'गोष्ठिया माने माबा कारनाव डिप्राइभ जादों नामा बे डिप्राइभ जानायनि जाहोनखौ जोङो नागिरनानै बे हाबाफारिखौ लानाय जादों। MGNरेगानिफ्राय स्किम ओंखारनाया हरखाबै बन्द जानानै थादोंमोन। बेनि जाहोना जाहैबाय थांनाय दैबानायाव माखासे जाहोननि थाखाय दोनथ'नाय जादोंमोन। बे MGNरेगा स्किमखौ बावैनो समाव होफिननाय जासिगोन होननानैबो फोरमायहरदों बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा मुस्रि रनजित बसुमतारिया। बेयाव माखासे टेकनिकेल प्रब्लेम जादों। दाखालि होनो नागिरदोंमोन दैबानानि थाखाय दा बे इमारजेन्सि फान्ड दैबानायाव होनाय जादों ओमफ्राय नैबावैसोनो बेखौ पास खालामनाय जासिगोन ओमफ्राय जब कार्डनि खामानिखौ बे अक्ट'बर मासनि गेजेरावनो जोङो 100% मावजोबनायनि बाथ्राखौ दा रायलायनाय जादों। আমাৰ মাইনৰিটি ফাণ্ডৰ পৰা এটা ইয়াত ভৱন এটা দিছে। এই ভৱনটো আমাৰ এইখন গাঁওখনৰ ৰাইজৰ আদিবাসী দুখীয়া সমাজবিলাকক অলপমান আৰোগ্য পাবৰ কাৰণে ইয়াত মিটিং হ'বৰ কাৰণে সুবিধা দিবলৈ আমি ভৱনটো আমাৰ বিটিআৰ চৰকাৰ মাননীয় প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত এই মাইনৰিটি ফাণ্ডৰ পৰা আমি ভৱনটো বনাই দিয়া হৈছে। গতিকে বিশ্বাস আছে আমাৰ যিবিলাক মিস্ত্ৰী খুব সোনকালে সেইটো বনাই পেলাই ছাকচেছফুল কৰিব।